दिनै आङो बांगालगुरु प्राइमारि इउपिपिनि जानानै जोंनि बिटिसि हालामनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो आंनि गोसो सिंनि मान बावनाय सिबिनायखौ हरग्रोबाय। आङो दिनै मोनसे भिडिअ लानो नागिरदों जे दाखालि थांनाय 16 मे खालि निलिबारि गामियावहाय बिपिएफ आरो इउपिपिएलनि मोननैजों मोनसे जाथाय जानानै थांदों। आंखौ बिसोरो डाइरेक्टलि आक्रमन खालामदों। बे आक्रमन खालामनायाव आंहा उफाय गैयैयाव आङो मोनसे केस होनाय जादोंमोन। दा बे आं केस होनायखौ नुनानै बिसोरो आंनि सायाव आरो उल्थायै मोनसे अजद थिखांदों। बियो सिखावबो गुन्दाबो बिनि बे अजदनि सोमोन्दै आङो बुंगोन। आं गोबां बुंनाय नङा। दाखालि बिसोरो 18 ना 19 थारिख जाखो बेखौ आं गोसोआव गैला। जिखिजाया बिसोर ससियेल मिडियायाव आंखौ ओरैबायदि अजद होदों, माने खुनु खारनै जेबो फोरमान गैयालासेनो आंखौ सिखाव गुन्दा बेबायदि आंखौ फान्दायदों आरोखि। बिसोरनि माबायावहाय दा सिगाङावहाय जेबो फोरमानानो गैया आरो होनोबो हाखानाय नङा। आंनिख्रुइ देरसिन बोराय बुरै बैसोनि सिगाङावहाय सोंबानो मोनगोन आं माबायदि रोखोमनि मानसि, माबायदि आखुनि मानसि बेखौ खोन्थानो हागोन। गामिनि बा खाथि खाला गामि गोबां गामिनि रायजो राजाफोरनाव सोंबा मिथिगोन। बिसोरो जेनोखि आंखौ सिखाव डाकात गुन्दा बे खोथा बुंनाया एकदम मिसाखा। बे मालाबाबो जाया आरो बिसोरो थैब्लाबो बिसोरो नागिरनो मोननाय नङा। आं दि सिखाव खामानि मावदों, आं गुन्दा मावदों, बेखौ बिसोरो मोननाय नङा आरो मा आं खाथां बुङो। दा बेवहाय आङो जिनाखि बिसोरो अजद होनाय बेयाव आङो बिनि हेंथायैनो आं बेखौ बुंगासिनो दङ। आरो बिसोरो बुंदों बे फ्लेगखौ लानानै, फ्लेगालायनो माने गामिनि सान्थिनि थाखायसो। फ्लेगाथ' बिदि पार्टिनि फ्लेगाथ' खुनु सान्थिनि खोथा फैया। सासे आइजोआ होनदों नैबेहाय बाहेरानि मानसि होननानै आंखौ बाहेरा बुंदों आरो बाहेरानि मानसि लांनानै आंलायनो माने गावसिनि गामियावहाय बे हांगामाखौ खालामदों। बे मालाबाबो जानो हाया। बे बाहेरानि मानसि दंना जायगानि मानसि दं बेखौ आं भिडिअआव देखायगोन। बगरा दोननांगौ जोंनि गामिनि सोमोन्दै नों मा मिथिगौ? जोंनि गामिनि